आसामनि स्टेटनि आन्डार 20 टिम बेखौ दिनै रुनिखातानि नैबे हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव ट्रेनिं बा कचिं होबाय थानाय जादों। नैबे टिमानो गासैबो आसामनिफ्राय टप प्लेयारफोरखौ सेलेक्ट खालामनानै बाहाय 40सा प्लेयारखौ लाबोनाय जादों। दा 40नि गेजेराव कचिं आरो ट्रेनिं होनायजों लोगोसे बेवहाय जोङो 22सा बासिगोन आरो 22साया आसामखौ रिप्रेजेन्ट खालामगोन छत्तिसगड़आव थानाय नारायणपुर होननाय जायगायाव नेसनेल फुटबल चेम्पियनशिप बिबेकानन्द ट्रफि बियो जागायगोन जोंना 11 मेनिफ्राय। दा बिनि थाखायनो कचिं आरो ट्रेनिं सेसना नैबेहाय जागासिनो दङ। फुटबलनि खेथ्रआव आसामनि आबहावाया माबायदि जानानै दं दा? आसामनि आबहावाया जोङो जेनाखि आसाम फुटबल एस'सियेसननि दायथ'खौ लानायनि उननिफ्राय जोङो से बोसोर जायाखै, से बोसोर जासिगोन। दा जथेस्थ' मोनसे रेगुलेसन बा जथेस्थ' मोनसे ट्रेन्सफरमेसन पिरियडजों थांगासिनो दङ आरो जोङो जथेस्थ' इन'भेटिभ खामानि मावबाय थादों, जायनि थाखाय लोब लोब जेनाखि यां जाखांफुनाय फुटबलार्स बिथांमोनहा लामा मोन्दों आरो सुजुग मोन्दों फुटबल गेलेनो थाखाय। इयुथ लिग जादों, आन्डार 13, आन्डार 17, आन्डार 15, आसाम प्रिमियार लिग जादों। दा बे गासैबो लिगफ्रा जिहेथु जोंनि आसामाव जाबाय, सिगाङाव जायाखैमोन, बिनि थाखायनो जोंनि जेनाखि आसामनि फुटबल गेलेगिरि, जाखांफुनाय फुटबल गेलेगिरि बिथांमोनहा नैबेफोर प्लेटफर्माव स्कप मोन्दों गेलेनो थाखाय। जों नुदों दि चिरां जिल्ला हिसाबैबो फुटबलाव लाइमोनफ्रा बां गोसो होनाय मोनदों। ओमफ्राय बे स्कपखौ माखासे समाव लानो रोङा लाइमोनफ्रा, माबायदि लानांगौ होननानै नोंथाङा मेसेज? जोंना बेसिकेलि जेनाखि आसामनि टिम बानायनाय जायो बेवहाय पाब्लिकलि कल खालामनाय जायो, उमुक थारिख उमुक थारिखआव ट्रायल जागोन, नोङो फैनो हागोन होननानै। जोङो थिग बेबायदिनो आसामाव गुवाहाटि सिटियाव जोङो ट्रायलखौ खालामनाय जादोंमोन। बेहाय एराउन्ड 500 आन्डार 20 फुटबल गेलेगिरिफ्रा बाहागो लाफैदोंमोन आरो बिनिनि गेजेराव जोङो 40 जन बासिनानै लाना फैदों। थिग बेबायदिनो जेरै जुदा डिस्ट्रिक्टनि प्लेयारफ्रा बाहागो लादों, बेबायदिनो चिरांनियाबो बेवहाय अपेन थांनानै पार्टिसिपेट खालामहैनो हायो आरो बेवहाय चिरांनिबो प्लेयार्सफोर दङ दिनै बाहागो लादों। आरोबाव आङो चिरां जिल्लानि बा रुनिखाता ओनसोलनि सेक्रेटारि ओनसोलनिफ्राय सेक्रेटारि जाहैनायलाय जोङो मोनसे आरोबाव मा होनो एडभान्टेजखौ लासिननो हायो, मानो होनोबा इनफरमेसनखौ थाबसिन मोनो। दा आरोबाव मोनसे जेनाखि खोब गोग्गाथाव बाथ्रा बावा जाहैबायखि जोंनि जायगायाव रुनिखाता ओनसोलाव बा चिरां दुवार ओनसोलाव जोङो माब्लाबाबो सानफेराखैमोन बे आसामनि बायदि बे स्टेटनि मोनसे टिमा बाहाय ट्रेनिं लाफैगोन बा कचिं लाफैगोन। दिनै बेवहायनो फैनानै कचिंबो जाफैदों, ट्रेनिंबो जाफैदों। बियो जे जोंनि ओनसोलनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा आरो जोङो बे जेनाखि सुबिदा, जेनाखि बे जोंनि थाखाय मोनसे अपरसुनिटि, जोङो बेखौ लानांगोन। हिन्जावफोरनि बेलायाव माबायदि सोलिदों? जोङो हिन्जावफोरनि बेलायावबो थांनाय बावैसो सानाव जोबनानै थांबाय जोंना खेल' इण्डिया गार्ल्स जादोंमोन आन्डार 13, आन्डार 15, आन्डार 17नि। बेबो चिराङावबो जादोंमोन, क'क्राझाराव जादों आरो आसामनि बिभिन्न डिस्ट्रिक्टआव हिन्जावफोरनि खेल' इण्डिया गार्ल्सनि टुर्नामेन्ट बा लिगा जानानै थांखांबाय आरो आसाम स्टेट प्रिमियार लिग हिन्जावफोरनि जानानै थांखांबाय। दा क'क्राझारनि मोनसे टिमा आइ लिग 2बो गेलेखांबाय हिन्जावफोरनि आयदायाव, हिन्जावफोरनि केटेगरियाव। दा थिग बेबायदिनो जोङो गासैबो एज केटेगरि आरो गासैबो एज एन्ड सेक्स बेखौ नायनानै जोङो सेपारेटै फुटबलनि जेनाखि मोनसे रेगुलेसन बेखौ आसाम नाङैनो लाबोनो थाखाय जोङो खामानि मावबाय थादों। सासे सेक्रेटारि हिसाबै नोंथाङा फुटबल गेलेनायनि बेनिफिटखौ माबायदि मोनो होननानै सानो? फुटबल गेलेनायनि बेनिफिट होननानै बुङोबा दिनै आसाम सरखार आरो भारत सरखारा फोसावबाय थादोंखि जिखुनु स्पर्टसआवनो नेसनेल बा इन्टारनेसनेल जायफ्रा रिप्रेजेन्ट खालामबाय बिथांमोननि थाखाय साख्रिनि रिजार्भेसना खोब बिबाङै होबाय आरो डाइरेक्ट एपइन्टमेन्टनिबो मोनसे बेबस्था बानायनानै होबाय। दा मुंख'नो थाङोबा नै मैया दाख्लैसो चिरां दुवाराव गेलेबाय थानाय, इउनाइटेड चिरां दुवाराव गेलेबाय थानाय नोङो उरजय ब्रह्म होननाय रेलवेयाव साख्रि मोनबाय। बिरखां नार्जारि होननाय नोंथांमोना नुदों बड'लेण्ड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसिजोंबो गलकिपार थादोंमोन, बेबो नै दाख्लैसो रेलवेयाव साख्रि मोनबाय। दा अर्जुन मार्दि होननाय बेयावनो दङमोन इउनाइटेड चिरां दुवार एफसियाव, आसामाव कामान्ड' मोनहैबाय। दा गोबां बेबायदिनो थारमाने जायफ्रा फिजिकेलि फिट थादों आरो जायफ्रा स्टेट आरो नेसनेल इन्टारनेसनेल रिप्रेजेन्ट खालामदों बिसिनि साख्रि जानाया थारमाने खाथां होननानै जोङो नुबाय थादों। 4, 5. नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ कारातेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा राखा काराते गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराते एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराते एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराते एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराते एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराते एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाइ होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराते गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।